बहाबा थांबानो जाफालांग्राखौनो नोंहा दावराव जाबाय थायो। गुड मर्निं लोगोफोर, थांनो ओंखारलायबाय नै दिनैबो देलायनानै। बहुद गोबावनिफ्राय बहुद बोसोर जाबाय जोंनिनो खाथियावनो माने जोंनि न' जिङावनो होनजायो मोनसे कम्पानि दोङो बेयाव। बेखौनो दासिमबो नुफेराखै जोङो, खोनाबायसो थादो। बेयावनो आङो दिनै थांनो नागिरदो। आंथ' थांफेराखै नुफेराखैबो। दा माबायदि कम्पानिफोराबा हाबनोबा मोनगोन ना मोना, मोनाबो जानो हानाय, नोंथांमोननो देखायनोबो हानाय नङाबो जानो हानाय आङो। बिनिखायनो खोन्थाखाबाय। जास्ट थांगोनल' लामा थांनानै जोङो गेटफोराव थांनोसै, भिडिअ हायोबा लानोसै, नोंथांमोननोबो देखायनोसै। थ' लोगोफोर बयबो नायलांबाय थादोलाय, थांबाय थानोसै। नै लोगोफोर थांनो थाखाय ओंखारबोमारबाय। दिनै हराव हरसे उन्दुनो मोनाखै। मैदेरा नै बे दैमाथिं जिं फैनानै नैथि दैमा बारनानै, ओमफ्राय दा बै हाग्रायावनो दोङो माबा मानि जमा जाना दोङोनो। दा फुंनिफ्राय हरसे उन्दुनो मोनखायाखै जोङो। दहाय 7टायावसो उन्दुनानै दसे आराम लानो मोनदों आरोना। ओमफ्राय उन्दुनो मोनैनि आङो फुङाव सिखारनोनो हायाखैमोन। बिपियासो हाइ जादोंमोन ना मादोंमोन। मैयाबो बिराद गिदिर खुसिया जादोंमोन ना न'आव। खुसिया जानायजों मेगन मोदैजों माने आंना प्रेसारा बारिदोंमोन। ओमफ्राय टेब्लेटबो जाथ'वाखै आं दाबो। दा बांद्राय बोरैबा मोनोबा जानोसै। दा माने आङो प्रेसारा मिडियाम जानायखाय, नर्मेल जानायखाय आङो टेब्लेट जानायखौ बन्द' खालामथ'दो। ओमफ्राय मालाबा बिदिनो माबाफोर जाबा एसे बोरैबा मोनोबाथाय जाना होयो आरोना। दा बर्थमान जाथ'वाखै, दायो लागै जानांसिगोन बायदि मोनदों आङो। सुटि जाबाय এইখিনিতে ন 5টা হ'ল বোলে। ইফালে 2টাহে পাৰ হৈছিলে আৰু 3টা কৰপাৰ পৰা আহি পেলাই ৰাতিতে জমা হয়, 5টা জমা হৈ আছে ইয়াতে। আজি ৰাতি কি হ'ব আৰু ভগৱানে জানে। हेलमेट ला, हेलमेट, डाबल हेलमेट, दा नङाबा हमथारगोन जोंखौ। मारै सलायलांगोन नारदोसो आङो, हायाखै सलायनोनो, जि गाज्रि लामायानो। दुब्लिजों बारस'बोबाय नै सासेया, माथो नुहुरासैनो, मोदानलाबायबायसो। नै पाका लामा मोनबाय, एबार थांनोसै आरोना। 2 लिटार थाव सोना लाबाय नै जोङो। दहाय मोनसेबो गैयामोन, सिगनेल होबाय थादोंमोन। लोगोनि न'आव मोनफैबाय नै, दसे रेस्ट लादो। बिनि उनाव जोङो दसे कम्पानिथिं थांसिगोन दाहाय। आया सना मिनिनो नागिरलायदो। जि बाग्राङो नै बाबुआ, नै जाहा बाबुआ अदल जाथारबाय। सब परियाल जोङो आइथि सिद्दा थांबा पतंजलि मोनगौमोननो। ओमफ्राय नैबे दाबर, ओमफ्राय जों दाबरथि थांगासिनो दोङो, सिद्दा लामा। गारि बियो उनखौ साफायजोबनानै कम्पानिनि गारिफोरा ओरैबायदि लारि लारि सामान लाबोनो जि मोदोमदो चक्लेट नन महालक्ट चक्लेट मोदोमदो दै। जानोसो लुगैयो नामा? दानख'दो।
नायलाय ओरैबायदि बाइक गोजा बाब्रा जेन्स गोजामोन बैयो न'आ फोरोंगिरि ओमफ्राय बैयो दाबो tiket deh tiket sampai tanda Ya, Patanjali. Patanjali nih Kompon ini ya. tanda aduh Ini udah selesai. Mari kameranya kamera jangan जागासिनो mau sabun langbai. जायगा साफा इस्टार बेनि Tanda Belum. Gimana bekerja wajah di kompani biar जायगानि जागाखौनो जोङो नायनो रोङाखैमोन आरोना दिनैसो नुफेरबाय आरो